एसे सिगां कर्नाटकायावहाय मोनसे एसेम्बलि इलेक्शन जाना थांबाय, स्टेटनि इलेक्शन जाना थांबाय। बाहाय बिजेपिनिफ्राय कंग्रेस दोलोआ फिन देरहानानै सरकार दानायखौ जों नुनो मोन्दों। बेखौ लानानै जोंनि बिटिसिआवबो माखासे कंग्रेस दोलोनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे कंग्रेस दोलोखौ मोजां मोनग्रा कंग्रेस दोलोनि फलोवार्सफ्रा बाहायबो एसे रंजानायखौ जों नुनो मोन्दों। आं फंनैसो बाथ्रा बुंनो सान्दों जे सोरनिबा खस्थ' खालामनायखौ लानानै जोङो बिटिसिआवहाय जोङो कंग्रेस हिसाबै रंजानाया आं सानो बेयो इसेबां गुरुत्व गोनां मोनसे मेहेर गोनां जानाय नङा। मानो जानाय नङा? कारना जाहैबाय जों माब्लाबाबो जोङो कर्नाटकानि सिटुएसनखौ जों नायाखै जे कर्नाटकायाव माबायदि खस्थ' लानानै माबायदि मावनानै आरो कर्नाटकानि सिटुएसनजों जोंनि बिटिसिनि परिबेसजों जेबो गोरोबा। आं बेखौ बुंनो सान्दों आरो सान्दों हयथ' माने नेशनेल मोनसे पलिटिक्सआव कर्नाटकायावहाय कंग्रेसआ सरकार दानाय हिसाबै 2024आव बियो इम्पेक्ट जागोन खोमा सान्दों मानसिफ्रा, दोहौ फैगोन खोमा सान्दों। किन्तु जोंनि आसामनि नोङो कंग्रेसनि परिबेसखौ नायोब्ला ओरैबायदि दुरबल एडमिनिस्ट्रेसनाव एडमिनिस्ट्रेटिभ फेलियर, बिथांमोननि दैदेननायनि फेलियर, बिथांमोननि एडमिनिस्ट्रेटिभ कारापसन, सिङाव जायफ्रा दोलोआव हाबना नायो बिथांमोनासो मिथिगौ। आं आगुआवहाय आं कंग्रेसनि सासे दैदेनगिरिमोन हिसाबै आं मिथिगौ। दायो आङो इउपिपिएल दोलोआवहाय आं दङ। दा ओरैबायदि कारापसन जे ओरैबायदि दुरबलथा सिङाव दैदेनगिरिफ्रा जे नोङो खुनु पर्याय नों 2026 जे एसेम्बलि इलेक्शन लोगोसे 2024 जे लकसभा इलेक्शन बाहाय नोङो आसामजों लोगोसे बिटिसिआव नों जेबो नों प्रभाब खोख्लैनो हानाय, गोहोम खोख्लैनो हानायनि मोनसे परिबेसाव गैया। दा बेखायनो आं सानो बाहाय रंजानायनि ओंथि थानाय नङा होनना आंनि बुंनाय बाथ्रा बेनो आरो। 2 नाम्बाराव मानसिफ्रा गोबां मानसिफ्रा गोनो गोथो जादों बा सोंलुबो फैदों जे नोंथाङा कंग्रेस दोलोआवहाय दैदेनगिरिमोन मानो इउपिपिएल दोलोआव थांखो? बे सोंलुनि फंनैसो आङो क्लेरिफिकेसन होनो सान्दों जे कंग्रेस दोलोआवहाय आं दङमोन आरो खामानि मावदोंमोन। किन्तु कंग्रेस दोलोआवहाय जेब्ला आङो सिङाव हाबनानै जेब्ला आं नायबाय, जेब्ला खामानि मावबाय, आं गासैबो सिस्टेमफोरखौ मिथिबाय, सिंनि दुर्बलताफोरखौ आं मिथिबाय, सिंनि पिक्चारफोरखौ जेब्ला आं मिथिबाय जे कंग्रेस हिसाबै बिटिसिआव बिथांमोना कंग्रेसआ बिटिसिखौ लानानै बा बिटिसिनि जाति जनगोष्ठी गासैखौबो लानानै बा बिटिसिनि सुबुंफोरनि जि हास्थायनाय, बिसोरनि जि गावसोरनि मोन्थाइफोरखौ लानानै जि हास्थायनाय, बेखौ लानानैहाय कंग्रेसआ जेबो थांखि गैया। बिथांमोना जोंनो गुबुन खोथा होयो, बिथांमोना सिङाव बेलेग खामानि मावो। दा जेब्ला आं बेखौ मिथिबाय जे कंग्रेस हिसाबै बिटिसिआवहाय जेबो फिउचार गैया, जेबो भबिष्यत गैया, दोलो हिसाबैबो बाहाय जेबो फिउचार गैया, लोगोसे बाहाय जेसेबांनाखि खामानि मावग्रा दैदेनगिरिफोरजों लोगोसे फलोवार्सफोर बिथांमोननिबो बाहाय जेबो फिउचार गैया। दा दोलोआनो नोंहा जेबो फिउचार गैयाब्ला बाहाय जोङो बे दोलोआवहाय जाय थांखि गैयै, बिटिसिखौ लानानै थांखि गैयै मोनसे दोलो, बे दोलोआवहाय जों थानानै मावनानै जों बिटिसिनि थाखाय, समाजनि थाखाय, हारिनि थाखाय, बाहाय थानाय जेसेबां जातिफोर दं बेनि थाखाय जों मा मावनो हानो? बेखायनो बाहाय थानानै टाइम पास खालामनानै लाब गैया। आं बेखौ बुजिनानै आरो मोनसे खोथा आं सान्दों, बिथांमोना सम फैब्ला खालि माने बायलाय फानलायल' खालामनायनिखौ दाहान्दा खालामो आरो। आं मोनसे खोथाखौ आं बुंनो सान्दों, मोनसे बेस्ट एग्जाम्पल आं होनो सान्दों जे दिनै आङो कंग्रेस दोलोनिफ्राय आङो इउपिपिएल दोलोआव आङो थांबाय, बाहाय आंखौ 50 जन मानसिफ्रा आंखौ हामा मोननो हागौ बा गोबाङा गोबां बिजिरनो हागौ आरो। किन्तु गोथौयै सिन्था खालामनानै नायोब्ला मोनगोन रिजोनआ मा? दिनै आंखौ 50 जन गाज्रि मोननो हागौ, किन्तु जेब्ला आङो बै समाव जेब्ला आङो पार्टिखौ नागारनो गोनां जायो, उनाव माखासे समफोरनि उनाव बे समाव आंखौ 1000 जन 2000 जन मानसिया गाज्रि मोनगोन। मानो गाज्रि मोनगोन? जिहेथु बै समावहाय जोंखौ थगायबाय, जोंखौ लिंबोनानै थगायबाय, दोलोआव जोंखौ जइन खालामनानै थगायबाय, जोंनो मोजां खोथा होनानै जोंखौ दा थगायबाय,
गावसोर खारबाय होननानै जोंखौ बै समाव बुंगोन जोंखौसो होसोगोन आरो जोंखौसो रायगोन दा बेखायनो नों दिनै 50 जनजों गाज्रि मोनजानायनिख्रुइ नों बै समाव नों 1000 जन मानसिजों गाज्रि मोनजानायनिख्रुइ दिनैनो नों 50 जन मानसिखौ बिसोरनो बुजिहोनानै नों दिनैनो नोङो लामाखौ गारनाया बेस्ट मानोना थाखाय बिथांमोननि मावनायनि थाखाय बाहाय जोङो 100% जों बुंनो हायो गेरेन्टि होनो हायो जे कंग्रेस दोलो हिसाबै बाहाय लकसभा समष्टियावहाय नोङो लकसभानि नों इलेक्शनावहाय बाहाय बिटिसिआव जेबो गोहोम खोख्लैनो हानाय मोनसे पजिशनाव गैया दिनैनि दिनाव आरो आं सानो 2024 बे मोनसे पजिशनाव गैया मानो होनना बुङोब्ला बिथांमोननि गोबां दुर्बलथा दं आं बेफोरखौ दिनै बुंजोबनो आं थाङा आं मिथिगौ मोनफा मोनफा दुर्बलथाखौ आं पइन्ट खालामनो हागौ जेब्ला आं पइन्ट खालामगोन अब्ला नोंथांमोना रायजोफ्रा सानगोन जे होमब्लालाय जोङो बे जेबो जोङो पजिशनाव गैयै दोलोआव थानानै जों मा खालामनो नोंथांमोना पाब्लिकफ्रा बे समावब्ला बुजिगोन आरो दा बेखायनो आङो दिनै बुंदों जे आङो निजे सम मावनानै आं लिडार हिसाबै आं मावनानै आं मिथिदों आरो जे सिंनि खोथाया मा ओरैनो पाब्लिकफ्रा सायावनो नों मोजां नुहुरब्ला जानाय नङा आरो पार्टिखौ दा बिथांमोना ओरैबायदिल' खालामगोन एमपि इलेक्शनावहाय आंनि मोनदांनाय आरो गोबांनि मोनदांनायाव जे मोनसे उदाहरन होनानै आं दोननो सानदों बेखौ जे हमना लादो दुब्लि दङ नोङो हाग्रा एवबाय हालेवबाय नोङो खोथिया खुबैबाय बिसोन खुबैबाय बेगरनिफ्राय रज'बाय बिसोन जानानै रज'बाय मोजां जाबाय समायना जाबाय दा बेयो जेब्ला सम फैबाय अब्ला बेखौ एफिसिसिया नोङो सोरनोबा फाननानै सोरनोबा नों बन्दक होनानै सोरनोबा नों माबा होनानैहाय नोङो सोलायनानै बिथांमोना बिनि फिथाइखौ लानानै थांबाय अब्ला बाहाय खामानि मावग्राफ्रा सेस थेफा जिर' जेबो जाया अब्ला बाहाय दैदेनगिरिफोरानो जेबो जायाब्ला बेजों खारफाग्राफोरनि अबस्था मा जागोन बिथांमोननि भबिष्यत बिथांमोननि साननायफ्रा सिमां सुजुनायफ्रा मा जागोन जोबगोन दंस' जागोन सिगांनि 17 बोसोर गोबाव सम बोसोर कंग्रेसआ बेखौनो खालामबोबाय थादों बिटिसिआव आरो दिनैबो बिथांमोना बेखौ खालामगोन बे खोथाया रोखा सम फैब्ला बिथांमोना सोरजोंबा एग्रिमेन्ट खालामगोन सोरजोंबा फानगोन बिनि उनाव थांगोन अब्ला नोङो बे कंग्रेस दोलोआवहाय नोङो जुगदान होनानै ज' फैनानै नोङो बाहाय सनमान होफैनानै नोंथांनि सिमां नोंथांनि भबिष्यत हारिनि भबिष्यत नों जाथिनि भबिष्यत नोंनि बिटिसिनि भबिष्यत नोंहा मा जागोन जेबो जाया बेखायनो आं बुंदों एमपि इलेक्शन लकसभा समष्टियावबो बाहाय जेबो गोहोम खोख्लैनाय मोनसे पजिशनाव बिथांमोना दिनैनि दिनाव गैया आं दिनै बेखौ स्पष्ट आं नोंथांमोननो आं बुंनाय जाबाय आङो बे खारनैनो जोबथा आं बेखौनो खावलायनो सानो जे जोंनि बिटिसि हालामनि जोंनि रायजो राजाफोर लोगोसे जायफ्रा दिनै कंग्रेसखौ मोजां मोननानै दिनै फैदों आं बिथांमोननो आं मोनसेल' आङो बाथ्राखौ आं खावलायनो सानदों जे नोंथांमोना गोथौयै सिन्था खालामनानै नोंथांमोना दोलोआवहाय हाब आङो कंग्रेसल' नङा जेसेबां बिटिसिनि आङो दिनैहाय सुबुंफोर दङ आं खावलायगोन नोंथांमोना 17 बोसोर जोंनि रायजो राजाफ्रा 17 बोसोर सम होबाय बिपिएफनो 17 बोसोर खामानि मावनो थाखाय दिनै सम होदों आङो खावलायदों जाय इउपिपिएल दोलोआ जेराव सिगनेटरिसफ्रा थानानै दिनै खामानि मावदों बिटिसिखौ लानानै एकर्डखौ लानानै दिनै दफाफोरखौ लानानै दिनै जुजिदों नांदों बेखौ डिमान्ड खालामदों मोनफा मोनफा जाफुंहोनायनि दिनै खामानि मावदों जों बिथांमोननो जों सम होनो जों मानो हाया बिथांमोननो जों सम होनि 3 बोसोरल' जादों दिनै सरकार सालायनानै जों दिनैनो बिथांमोनखौ कुइससन खालामनो जोङो ओंखारदों गाज्रि नुनो ओंखारदों बै जायाखै बैखौ मावनाया जायाखै बै थालांदों बैखौ मावनाया 17 बोसोर जोङो मोनसे दोलोखौ जोङो सुबिदा होदों दिनै जोङो इउपिपिएल दोलोखौ जोङो 3 बोसोरावनो जों सोंखारिबाय 3 बोसोरावनो जों गाज्रि नुबाय आरो एटलिस्ट बिथांमोननोबोथ' सम होजोब मानगोनां रायजोफोर आङो बेखौनो गोथौयै सिन्था खालामनो आं दिनै खावलायदों नोंथांमोना दिनै माबा मोनसेनि थाखाय ओरै गोदाव सोराव नोंथांमोना सिन्था खालामालाबा दोलो सोलायलाबायालाबानो जायहा दिनै मोनसे सिमां नुनानै दिनै प्रमद बर'नि सारनि दैदेननायाव दिनै इउजि ब्रह्म सारनि दैदेननायाव दिनै जाय दोलोखौ लानानै दिनै गबिन्द सारमोननि दैदेननायाव दिनै बे दफाफोरखौ जाफुंहोनायनि खामानि बिथांमोना दिनै मावदों जुजिदों आरो रायजो राजाफोरनि थाखाय गोबां दिनैहाय बिषयआवहाय दिनै आवगायनायनि खामानिखौ मावदों जों मोनफा मोनफा
जोङो नायोब्ला जों नुनो मोनगोन रिसेन्टलि सुपार 50नि रिजाल्ट बिथांमोना आउट खालामदों। दा जोङो बिथांमोननि मावनाय मोनफा मोनफा काउन्ट खालामब्लासो जों नुगोन बिथांमोना निश्चय हारिनि थाखाय हादोरनि थाखाय जाथिनि थाखाय बिटिसिनि थाखाय खामानि मावदों होननानै जों नुगोन। सिम्पलि नायब्लाथ' जों नुनाय नङा। दा बेखायनो आं खावलायदों बिटिसि हालामनि रायजो राजाफोरखौ जे नोंथांमोना एसे धैर्य हमनानै बाथ्राखौ सिरियास लानानै पजिटिभ लानानै जोङो बे सरकारखौ जोङो बैफोर मावनांगौ खामानिखौ मावफुंनायाव जों मदद होनायासो गाहाम होननानै आं सानो। बिथांमोननोबो जों सम होनि, बिथांमोननोबो जों मावहोनि। 17 बोसोरनि उनाव 20 बोसोरनि उनाव बिथांमोना मावनो हायाखिसै, खोथा होनाय बायदि मावनो हायाखिसै, बिनि उनावहाय जोङो बिथांमोनखौ जों बुंनो हागोन। खिन्थु बोसोरथामावनो जों बुंनाया बे जोंना उसित जायाखै आरो। बोसोरथामावनो जों सोंखारिनाया जोंनिया अयनाय जादों। बोसोरथामावनो जों आसि थुनाया बे जोंनिया गाहाम जायाखै होननानै आं सानदों दिनैनि दिनाव। मोनसे दोलोखौ जों 17 बोसोर जोङो सम होबाय, मोनसे दोलोखौ जों 3 बोसोरावनो जों आसि थुनाय, 3 बोसोरावनो जों रायनाय, 3 बोसोरावनो जों सोंखारिनाया आं सानो बे जोंनि थाखाय थिग जायाखै। आं बेखायनो रायजो राजाफोरखौ आं बेखौल' खावलायदों, जोङो जोंनि गोसोफोरखौ जोङो राजनितिनि दिगाव जों गोदाव सोराव खालामालाबा, जोङो जायहा दिनै भिजन सिमां लानानै दिनैहाय मावनो ओंखारदों, आवगायदों, नाजादों, जों बिथांमोनजों जोङो दोलै नोगोरै फैनानै जों बिथांमोनखौ जों सनमान होनि, सापर्ट खालामनि, जेन बिथांमोना फैगोन समावहाय आरोबाव जोंनि जाथिनि थाखाय जोंनि सिमांफोरखौ लानानै, जोंनि डिमान्डफोरखौ लानानै, जोंनि मोननो गोनां मोन्थायफोरखौ लानानै बिथांमोना जेन जोंनि थाखाय गाहामसिन मावलांनो हायो। आङो दिनैहाय आंनिफ्राय फंनैसो बाथ्रा आं बुंनानै आं बाहायनो दोनथ'बाय। हामबायसै।